बेबादि खालामलांजोबदों नालाय जोङो बेवहाय माल दोनोमोन बायदिसिना नालाय सियार जोंहा सियारा आथिं आखाइ बुख्रुबजोबनाय नै बाक्सुआ बे बाक्सुआव जों मेथाइ दोनोमोन बियो माइबारि नै बियो बे माइबारि बियो दरजा दर फानग्रामोन बियो बैयाव हनै फांखा बेयाव हनै खिथ्लि बे खिथ्लियाव जों साहा फुदुङो मग दङ हनै नायलाय बेबायदि जोङो नै बेबायदि खालामलांजोबदों नायलाय नै साफा नै बे दरखौ भाङोमोन बे नायलाय नै अय नायनो नै बेयाव संख्रि दङमोन नै बिदि खालामलांजोब्बाय नायलाय जों मा होनानै जाबावगोन बेबायदि जुदि दखानखौ जुदि बेबायदि खालामलाङोबा एथ' अयनाय खालामोबा गाबोन समफोर माथो दा मोनाफ्राव मानसियानो बेयाव उन्दुनानै थानो हानाय नंला माथो देगारफोरजों सुथेनानै थांनो हानाय मा मावनानै जानांगौ जोङो जुदि गामि सिङावनो बे बोथोरावनो बेबायदि पलिटिकेल एरिया खालामोबा मा दखान होनानै जागोन जोङो बे आंनि आइ बियो बे दखान होग्रा बे आंनि आइया आथिं थोंनैबो बायजोबनाय आरो बे आंनि बाबा बेयो उदैयाव अन्थाइ दङ जेबो गोरा खामानि मावनानै जानो हाया होमबा जों मा खामानि मावनानै जागोन लोगोफोर मा खामानि मावनानै जागोन बेबायदि पलिटिकेलनि थाखायनो सासे बेक्तिगत साहा दखान होनानै जानायखौ जुदि बेबायदि अयनाय इनागारि दानसो फैजोबोबा जों मा होननानै जागोन देलाय जों मा होननानै जागोन